गिबि गिबियावनो नोंथांमोन रायजो राजानिसिम आंनि गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। खुलुमबाय नमस्ते। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे लंगाजिं ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो जायफोर गोदान नायगिरि बिथांमोन आंनि भिडिअ'आव फैदों भिडिअ'खौ नायदो लोगोसे नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हो जाहाथे आंनि हगारबाय थानाय भिडिअ'फ्रा नोंथांमोननि स्क्रिननिफ्राय गुरब्लांनो जाहैयो लोगोसे बेल आइकनखौ टें टें देना लांदो। दिनैनि भिडिअ'आ बेनोदि माने गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि बर' रावखौबो सोलोंनो लागासिनो दं। बर' रावखौ सोलोंनायजों लोगोसे भाषा रोङाब्ला खायफा खायफा जोंनि बर' हारिनि मेथाइखौ रोजाबबावो बिसोर मानसिफ्रा मेथाइ रोजाबनानै रेकर्ड खालामनानै गाव गावनि चेनेलाव हगारना लायो फेसबुकफ्राव हगारना लायो। दा बेनि भिडिअ'आ बेफोरनो नोंथांमोना भिडिअ'खौ नायब्लासो बुजिगोन। पानि मोदोम एसे इन्जय बे भिडिअ'खौ नांथारनांगोन। दा नोंथांमोना भिडिअ'निफ्राय जोबसिन नायबासो नोंथांमोना भिडिअ'नि रहस्यखौ मिथिनो हागोन। बुंनांगौ बाथ्राया बेबायदि जे जायफोर जोंनि बिटिएडि एरियायावहाय जायफोर गुबुन हारिनि मानसिफोर दं बिसोरो दिनै नङा गाबोन नङा सानसेब्लाबो बिसोरो बर' भाषाखौ सोलोंखानांगोन, बर' रावखौ रायज्लायखानांगोन, बर' रावजोंनो बिसोरो सोलोंथाइ लानांगोन। बेनि थाखायनो बिसोरो साननानै दा सोलोंनो नाजाबायानो फ्रायानो उपाय गैखाया बिसोरो सानसे नङा सानसेब्लाबो बर' रावजोंनो सावरायखानांगोन रायज्लायखानांगोन। जेरखम जों आसामिसजों रायज्लायो आरो जोङो आसामनि बायजोआव थांब्ला जेरखम हिन्दी सावरायो बेफोरबायदि सोलोंखानांगोन आरो सानसेब्लाबो। दा भिडिअखौ नांथाबनानै थादों नोंथांमोना नायलांदो इन्जय खालामदो। बर'नि अख्राङाव गाबोनो बुस्राराखै दैलाव बिखाया खोमसि हारनि उना सानजा खौरांनि गोथां थाइसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजा आंनिखौ मोजां मोनबाय आंनिखौ मोजां मोनबाय Yang mana saja, ulu mana saja, ayo nangi dia nangi, ayo le ayo, ma abu sila, ma baki kusanangi, kontai nak ma abu sila, sana tanlo, suli bini lange, rang kamai me, ma baki kusanangi. गिबि गिबियावनो नोंथांमोन रायजो राजानिसिम आंनि गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बर'थ' बाद दे हिन्दु फायनाय एक फायनाय अनेक हिन्दु फायनाय बांगाल साला एक जाति बर' लोगोदे थर जाबार লাগে না তোর ইসিনা ভাল মহিলার কারণে মানে হিন্দু বদনাম হওয়ার লাগে ইমান হিন্দু জাতি আছে
कौन है ये लोग? कहां से आते हैं? आंनि जारौ आंजों संगाय केलेले आंजों संगाय केलेले गुबुन जारौ बर'नि अख्राङाव गाबोनो बुस्राराखै दैलाव बिखाया खोमसि हारनि सानजा अरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजा